बागुलायबाय खुसियानो आं दलर थाया होन दाउ लायनोसै जोंहा बै खाथियावसो दाउ लायनो फैदों जोङो लादो फांसे फांसे फिसा हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय इउटुब चैनल मिनिलायबाय दा नै बेरायगासिनोलाय सान्दुं गोसायाव जाखांनानै फुंनि जाखांनानैहाय होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा दिनै नोंथांमोनजों आङो मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो अननानैहाय ने नै दाथ' सान्दुं गोसा नै जोंना बिबार बागाना माबायदि हाग्राबारि जानानै दङ नै बे मोनसे थैबायहाय बिबारा बेयाव मोनथाम कालारनि दंमोन वाइट कालारनि पार्पल ओमफ्राय ब्लु पार्पल कालारनियानो गैला अपराजिताया नै बिराद सि सुस्रांदों माबादों थारमाने बिनानाव दा फैगोन ओमफ्राय दा बेनिखायनो जै बे फैबाथाय माने गावनि रुमखौ फोसाबजोबनानै दोननांगौ ओमफ्रायहाय सिफोरखौ सुस्रांनानै दोनजोबनांगौ बनानै दोनजोबनांगौ आरोना फैबाथाय बेखायनो दा सुस्रांखानानै दोनबाय दा फैगोन बेयो फैथ'वाखै दाबोनो दा फैगोन दा गाखोगोन आरो बियो गुवाहाटिनिफ्राय फैगासिनो ओमफ्राय दा गुवाहाटिनिफ्राय फैगासिनो बियो नै बेहाय गेलेनाय जाथारलायबाय दुस्थ' जाबाय गाखोबावबाय नायसाय आयै गाखोबावबाय गोजौनिफ्राय गोलैयो ओंखार भिडिअखौनो खालामथेरनो मोना मा खालामबाय थायो दसेनो नायब्रबनांगौ मानांगौनो दा दिनै नै बे फैनायनि मा संनाय जायो नायनोसै नोंथांमोनजोंबो आङो दा शेयार खालामलांबाय थागोन मा बानायनाय जागोन मा बानायनाय जाया दा माला सफैगोन बियो बबेनिफ्राय फैदों होनना बुङोब्ला गुवाहाटिनिफ्राय बियो फैगोन एग्जाम दंमोन नालाय दाख्लै जोब्बाय ओमफ्राय सानसे थाबाय बियो रेस्ट लानो होननानैहाय दा मास मोनसे बावबाय माबा जाबाय खोमा माने मास मोनसे बारा जाबाय थाहैनाया न'आव फरायनाय टाइम मोनाना ओमफ्रायहाय बेखायनो थिनहरनानैहाय दोनहैनाय जाबाय आरो हस्टेलाव सेन्देल गाननांगौ फैद' एम्फौ सुमु थायो फै सेन्देल गानहैग्रोसैलाय खालामथेरनो मोनखाया भिडिअखौनो सफा दसे बिदिल' नै बे दाउखौनो जागोन दिनै बे दाउ नै दाउ नायफैग्राया आयौ गिया नै थास' बिबारजों दिनै ओंख्रिया थास' बिबारजों मैथाजों बाथोन मा जालायखो नै मा ओंख्रि नायनोसै दे बेयाव मा संगोन ना फ्राय दाउ फ्राय ओमफ्राय मा ओंख्रि जाबावगोनथाय नै दाउ फ्राय नै बाबा साहा लोंनोनो बेहा दासो ओंख्रि संनाय टाइमाव थारमाने बेहा साहा लोंसैलायना माने बिनानावखौ लायनोसै आरोना दा बिनानावाहाय माबानि क'क्राझारनि गारिजोंसो फैगोन नालाय माने बासजोंहाय दा बेखौहाय कारिगावआव लायनांगौ ओंखायनो दा साहा लोंखानानै थांसै दाथ' 12था जाबावबायसो 12:30 जाबावबायसो दा बेयावनो बेना ओंख्रि संनाय टाइमावसो साहा लोंबावसैनो थांनायनि सिगां नांगौ आरोना बेनो ओमफ्राय साहायाबो नै सिनि गैयै जागोन बियो सिनि गैयै साहा माबा माने सुगार दं नालाय ओंखायनो सिनिखौ लोङा थेवबो जानायफ्राथ' जारलाजोबो जेखौबो जायो जोगोनारबाबो जायो आलुबाबो जायो बिदिखौथ' मोनजाया नालाय थेवबो जायो बियो ओमफ्राय गोबावजोंथ' मिस्थिखौबो जाबावोसो मालाबा दखानावबो जाखोमाबोयोसो ना मायोसोथाय बेखौ मिन्थिला खिन्थु न'आवबो मालाबा गोबावजोंबाथाय मा होनो जायो आरोना मिस्थिखौबो ओमफ्राय दखानफ्रावथ' लासिं सिं ओरैबायदि सोङो मा अबेखौबा मेथाइफोरखौहाय माने सिनि बेसेबां बुरजा होनाय होननानै बेसेबां लासिं सिंना बेखौ मारै बुंनांगौ दे सिनि मेथाइफ्रा माबाफ्राथ' लादुफ्राथ' सिनिनि जाखायो ओरैनोबाबो बेखौनो बोरै खिथानांगौ बेसेबां सिनि खम होननानै खिथानोसै बिस्राबो माने बिदि सिनि मोनजाया होननायखाय
बिदिबाथाय गावहा फैसासोलाय न'आवहाय माने सिनि खमनो बियो होननानै ओरैबायदि जानो लुगैयो गोदैखौ थारमाने ओमफ्राय माथो खालामनो गोदोनिफ्राय जाबोनाय जाहैबाय गारनोबो हाजोबा गारनो थिनबाबो गारा नै माथो खालामनो बे सिनिखौलाय डाइरेक्ट बिदि सिनिमाखौलाय मा होनो साहाफोरखौलाय लोङा आरोना बिदिल' ओमफ्राय माबा दस्रा गोदैफोरखौ जाजोबो आलुफोरखौबो जायो ओमफ्राय मैगंफोरखौबो जेबो बासिया जाजोबो ओमफ्राय दा बिदानावहाय दा फैगासिनो दङ क'क्राझारनिजों फैदों नालाय बेयो 10थानि गारि 10थानि बासजोंहाय फैदों ओमफ्राय दा आरो गसाइगावनिजों फैयोबा मोनायावसो सफैयो माने 7थाफ्रावसो सफैयो ओंखायनो दा क'क्राझारनिजों फैबाय नांगौबा कारिगावआव लायसै होननानैहाय फैनाय जाबाय आरोना ओमफ्राय क'क्राझारबा जानसिन जायो नालाय कारिगावआवनो लायसिगोन दा नै बेखौ साहा लोंनानै लायसिगोन बाबायाहाय दाउ बेदर संगासिनो नै ओंख्रिया मोनबाय थास' बिबार मैथा नै बिदि बेनो बिदै खालामबाय बेखौनो आरोबाव नै ना फ्राया बेयाव ओंखाम दं नैबाव बिदियाव सङो जोंना नैबाव सङो ओंखामखौ जाजोब्बाय दा जानांसिगौल' मानसिखौ लायनांसिगौल' साहायाव नै गाइखेर माखन होदेरगुलायबाय आङो माने साहाया माने रायलायै नै साहाया एसे रानदों ओंखायनो दा नै एसे गाइखेर गुदुं खालामो नालाय गाइखेर गुदुं दंखायोमोन बे गाइखेर गुदुंखौनो एसे होदेरनानै माखनखौ होदेरबाय नै नों दं साहाया ओइ दुस्ट नै नै मादै फैगौनो मादैया मा लाबोगोन दे नोंनो दे नै दुस्थ'खौ बयबो नाय दुस्थ'खौ ना दे दुस्थ'नो दुस्ट' ना नों दुस्ट' औ होनदो आं दुस्ट' होनलाय आं दुस्ट' होनदो आं दुस्ट' होनलाय दुस्ट' आं दलर थाया होन नै थांबाय बाबाया सान्दुंनि खाख्लोबनानैसो फैबाय नै मानसिया खाख्लोबनानै गेटखौ फैदों दे खाख्लोबबावदो थाखोमादो बुरो औ आयौ थाखोमाबाय नुहुरासै आयौ नै सान्दुं गोसा नों नै हाइवेआ मेन रडआ ओरैजों थांबाय ओरै लामाजोंहाय नैबे लामाजों ओंखारलांबाय दा खयथायाव सफैयो दा माबा मोनबायनो बरपेटा आयौ गेटमेना दे फांदो दे गेट मारिदो आया बेयाव गेलेग्रा नङाहाय अबे नारलाय मालाय गेलेनोसो नागिरदों बियो नै दे फांदो दे फांद' ओरै थाफैदो हनै बोरमा हाबफैयो हनै बोरमाया हनै खाथियावनो दंजोबो बोरमा हाबफैयो बिबारखौ जाजोबो नै बे बिबारखौ औ बोरमा दे फांदो दे औ मानो होना जानांगौ फांदो नै दाउ एवनाया जि गोथाव जादोंमोन ओमफ्राय जाखांबाय आङो गोलैलायबाय सिथ्लायावनो नै मोखां खाथियाव खखाबावहाय दुलुलायबाय ओमफ्राय हाथाइनिफ्राय एसे थै गलायदों थाबायनायानो बोरै गोलैलाबायबायना नै बिमादैखौ नेनाया गेलेफैबाय थाबायसो ओरैसो नै साइकेल गाखोनाया जा खुसि नै ओरै फैद' ओरैजों फैद' दिदसो होनदो नोङो नै फैबाय नै फैबाय नै फैबाय हनै लाजिदों लाजिदों दाखालाम बाबा लाजिनायानो हनै जाला गाबगुलायबाय लाजिनो
जाखो दे खुसि गियासु गागुलायबाय खुसियानो जागौ दे मादैया मा लाबोखो नायदो दे मालाय बिमानै फैदों मालाय हनै गुलुनो मा लाबोदों ना गेलेदो ना बेजों गेलेदो थेंक इउ होनदो मादैखौ थेंक इउ होनदो मेरा बड्डू दे थेंक इउ होनदो थेंक इउ होनदो मादैखौ नै केक लाबोफादों नै केक फिसानो बिसिनि जाहोनोसै मा हालोदाव दंथाय नै बिमादैखौ नुनानै गाबगुलायबाय जोंहालाय बावबायसो नामा सानदोंमोन गोसोआव दंना गैला थानाय नङा लाजिगोनसो नामा सानदोंमोन जों गाबगुलाय आयै ना मारैबा जाजोब्बाय आयै थेफै फैमोन नै केक जानोबा केक फैद' फैद' सिथाबबोजोब्बाय नै चुटकुसा मा फ्लेभारनि बियो रेड वेलवेट ना फैद' नै दाजा र' हानि दे हानि र' केक केक दा फुला हरदों दे बौवो नो बौ केक मारै थेंक इउ होनदो थेंक इउ होनदो मारै बाय बाय होनदो दे बाय बाय होनदो बाय बाय ना मादै फैनायनि जा खुसि ना ने औ जा खुसि नै बाथरुमावबो हगारला दुगैगासिनो ओमफ्रायहाय बे खाथियाव थाबाय थानांसिगौ औ फैद'नो लाफैद' नै लोगोफोर एकदम फिसालाया दा बिमादैजों बागथाबनानै थाबाय थाबाय एकदम माने खुसियानो मारो लाजियोबो खुसिबो जायो ओरैबायदि लाजिदोंबो खुसिबो जायो माने नुबानो मिनियो ओरैबायदि रिएक्सन खुसिजोंनो गाबगुलायबाय दहाय नुजेननायावथ' बिदि जागोन सानाखैनोमोन माने गोसोआव दंखौनो सानाखैमोन आरोना जोङो बावबायसो नामा साननानै दंमोन बावबाय माबानाय नङा लाजिगोन बिदिसो लाजिनानै थानाय नङा बिदि सानदोंमोन जोङो खिन्थु मालाय ओरैबायदि माने नुनानै खुसियानो माने खुसिनि मोदै बोहैगुलायबाय आरोना बेबायदि रिएक्सन जागोन होननानै जों माब्लाबाबो सानाखैमोन बेबायदि खुसि जाबाय आरोना बियो मास मोननैनि उनाव नुनानैहाय मास मोननै जाबायमोन ना थाहैनाया होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं